खुलुमबाय लोगोफोर आंनि फिसा दोबै दालां इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आं बरायहरनाय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे एप्सनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। बे एप्सनि दारै जों बायदि बायदि कल फैलाबाय थानाय फेक कल बेफोरबायदिनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था, आं दिन्थिलांबाय थागोन। बे एप्सखौ कल ब्लकार होननानै बुङो। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला। बे एप्सखौ जोङो प्ले स्ट'रावनो एभेलेबल मोनगोन। प्ले स्ट'राव थांनानै सार्च खालामबानो मोनगोन। दाना जों प्ले स्ट'राव थांसै। प्ले स्ट'राव थांबाय। दानिया सार्च खालामनोसै। CALL कल BLOCKER ब्लकार। सार्च खालामबाय, दाना फैबाय बै 4 नाम्बारनिया सिङाव गोमो दानाय थानाया बेखौ आं इनस्टल खालामना दोनखादोंमोन। दाना आं बेखौ अपेनल' खालामसै। नोंथांमोनाबो खालामबाथाय बिदि नुजागोन। दाना अपेन खालामबाय। दाना बेयाव एलाउ होजोबनांगोन दे गासिखौबो, बेखौ एलाउ खालामजोब। एलाउ खालामजोब गासिखौबो। दाना बेखौबो अके खालामना हो। अके खालामनायनि उनाव बेखौ एलाउ खालामहैनांगोन। कल ब्लकार, बै कल ब्लकार दंना बेयाव एलाउ एक्सेस खालामनांगोन बेखौ। दाना एलाउ खालामदो, बेक खालामदो। बेक खालामखांनायनि उनाव साथाराव मोनथाम डट सिन दङ राइट साइडखैजा, बेखौ जोङो क्लिक खालामनांगोन। बे साथाराव दङ मोनथाम सिन, बेखौ क्लिक खालामबाय। दाना क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो सेटिंआव थांनांगोन। फार्स्टआव सेटिंआव थांनांगोन। सेटिंआव क्लिक खालामनांगोन। सेटिंखौ क्लिक खालामबाय। दाना कल ब्लकार इयो अन जाना दंखायो। एप स्टप, अट'मेटिकेलि ब्लेक लिस्ट, वाइट लिस्ट, ब्लक मड, रिजेक्ट प्राइभेट नाम्बार बेखौबो अन खालामनांगोन दे दायो। दाना जोङो दा फार्स्टआव थांनांगोन, ब्लक मडआव थांनांगोन जोङो। ब्लक मड होनदों ना, बे ब्लक मड थांबाय। दा ब्लक मडखौ खेवनाय लोगो लोगोनो ब्लक, ब्लेक लिस्ट, एलाउ वाइट लिस्ट कन्टेक्ट, ब्लक आननन नाम्बार, ब्लक अल, जोङो बेखौ गासिखौबो खालामनो हायो गोसोबाथाय। नाथाय जों मोनसे बाथ्रा, ब्लक अल खालामोबाथाय नोंनाव थाखानाय नाम्बाराबो फैनाय नङा आरो। जोङो खालामनांगोन ब्लक आननन नाम्बार, माने सिनाय मोनै नाम्बारखौसो खालामगोन नालाय। सिनाय मोनै नाम्बारखौ जोङो खालामनांगोन। ब्लक आननन नाम्बार बेखौ जोङो क्लिक खालामनांगोन। दाना क्लिक खालामबाय। दानिया जोङो रिजेक्ट प्राइभेट नाम्बार बेखौबो जों अन लाखिनांगोन। बे खालामखांनायनि उनाव प्रसेसा बेखिनियानो। दा माने बेखौ अनैनो लाखिनांगौ एप्सखौ। अनैनो लाखिबाथाय होमबाना आननन नाम्बारा नोंनाव फैनाय नङा आरो। एक्सेन्सनिबाबो फैनाय नङा, फेक कल जायनो गोदान नाम्बार सोरबा हरदोंबाबो फैनाय नङा नोंनाव गैयि नाम्बारा। भिडिअखौ नायनानै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दावबा लोगोफोर। साबस्क्राइब खालामथार लोगोफोर अननानै प्लिज। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर, बाय।